गोसो थोनायाबो गारबायबा मोजां मोननायाबो नागारबायबा गोदान गोसोखौ थोफिननानै मा जाबावनो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला कलेजसो फरायफिननोसै नै फान्थाया लागाव बैसागु फाग्ला बायदि मोजां मोननायखौ गारोब्ला बिदिखौ सोर सहायनो हानो थैनो बायदि मोजां मोननायखौ नागारोब्ला बिदिखौ सोर बोरा जानो गोसोआथ' गोसो आंना मानिखाया बिखायाथ' बिखा आंनि बावखाथारा बिदिखौ सोर बावनो हानो लागाव बैसागु मा नांला नुंला रोनाव लागासिनो हारसिंलाय फाग्लासो जाखोना मोदायसो हरखोब्रा बेखौलाय मालानिफ्राय गिटार दामग्रा जाखो बेफोरखौ बाथो सोमला नोंहाथ' मालाय हाबाबो जाखांबाय हिनजावबो दं बिसि फिसा दं गैला ओमफ्राय आंहा समबासो जाबाय समबा जागासिनो समबा हनै लाइमोनाबो बार्थडे गिफ्ट मोनैनि थाखाय थैबाय सिगांनि गोसोथोनायफ्राबो सोर सोरजों हाबा जालाजोबखो खबरानो गैला दाना आंहा निउ इयाराव सोरजों बेरायबावनांगौ जाखो हिनजावजों बेरायनायाल' बेरायनाय जायो आरो नोंना ना आं जोंलाय माथो जाखो तात हौवा मानसिजों बेरायालै आङो नै जाम्बा आं नोंनो मोनसे आइडिया होनोसै मैनाथियाबो दाखालि गोसोफ्रामनायजों गारजाबायनो नों बेखौनो माथा मारिफिनदो हा नंगौ नामा मैनाथियासो आंखौ लाफिनबावगोन होनदा बे जिबायदि बुंबोबाय आं बेखौ दायना सायना मानसि जाग्रा होननानै बेखि आंखौ लाफिनबावगोन होनदा बे हानिमा केमा बिफिनदो आरो जाफिनबायनोबो हागौ बेस्ट आइडिया बेस्ट मा रायलायनो फैदों थाब रायलाय आरो थां सरि गोरोन्थि जाबाय निमाहा होदो नों आंखौ सरि गोरोन्थि जाबाय निमाहा होदो नों आंखौ माबोरै फैलाबायखो बावहायलाय मानो फैदों बावहायलाय ना सान्दा खांफैदों फुजानि मा खालामनाय जादों दे मा खालामनाय जादों मोजाङासो मोजांलै गोदाव सोराव दा देखायबाय दाथा नों बेयावहाय नै रागासो फोजोंलायबाय आंखौ न मैनाथि आं बावहाय सान्दा खांनो फैयाखै नोंजोंसो रायलायनो फैदों मानोना आं नोंखौ मोजां मोनो आं दायना मानसि लायग्रा मानसि जाग्राजोंलाय मा रायलायनो फैदों नोंलाय ना रायना हरजानो फैदों न मैनाथि नोंनि रायनाया आंनाव नाङा मानोना नोंनि आंनि गोसोआ एके एगार तुमार मन मोर मन तुमार कथा मिटा मिटा हुलाबाड़ी निसिना ओहाय जं ओहाय सब जानो आमी हाज्जा मा रायज्लायनो फैदों मोजाङै रायज्लायना थां फाल्थु दिन्थिनाङा बावहाय अके मैनाथि आं आसल मुद्दायाव फैनोसै आं नोंखौ आंनि गार्लफ्रेन्ड लाफिननोसै मानोना नोंहाबो दा रावबो गैया आंहाबो दा रावबो गैया नों आंनि गार्लफ्रेन्ड जाफिनदो सना दे जोंहा आगोलनि बायदि अनलायफिनगोन आरो बाराबा देग्लायनो दुम बेरे बेरेबो जाथारनोसैलै बाल ना मा होनो दासो बावबाय नों गोदो आंखौ मा बुङामोन दायना मानसि जाग्रा मानसि लायना हरग्रा होननानै ससियेल मिडियायाव हगारनाया आंखौ लासिंसिं नङा बारा मोखां पन्थ' हास'जाजोबदों आङो बे समाव जाथि बंस' बाय बाहागि रावजोंबो सिजालामोन आङो इस बेफोर जानानै थांबाय बेफोरखौ बावदोब्रा दे सना जाबाय एबारनिफ्राय आं बिदि जेबो बुंथारला आंखौ निमाहा होदो आइ लाभ इउ मैनाथि नै प्रप'ज खालामबावबायसो आं आरोबाव ओइ साला बेदा बेदिफोर मा खालामदों नोंसोर बेयावलाय आरो ओइ साला खावब्ला आंनि फिसाजोजों मा खालामदों नोंलाय आंनि फिसाजोखौसो मोनबाय नोंहा लाइन मारिनो नै माथो हंला मास्टार सारसोलाय बेयावसो हंला मास्टार बेयावसो जासिगोन आंहा मैनाथिया आंनि गोदोनि एक्सखासो सार जों ब्रेकसो लादोंमोन गेजेराव ओइ साला बेदा फरायनायावबो गैया आरो आंनि फिसाजोजोंसो लाइन मारिबावदों बियो मैनाथि मा होमबा न' सिङाव थां आरो खावब्ला मा होमबा न'आव थां आरो थाङाबा जोबगासिनो जानो हाराय गागोन आं हंला मास्टार बे फिसाजो सासेखौ मा खालामबावनांगौ जाखो आंलाय आंनि मोखां गन्थं मान सनमान हास'जोबथारसिगोन बे आरो साला बे खावब्लाया फरायनायावबोथ' गैखाया आरो हाबा होनोबो मा बैसो जादों बिसोरलाय मा खालामनानै मा मावनानै जागोन बिसोरलाय जेरावसो थांनांगोन बिसोरो बैसो जाया मा जायालाय माबा मोनसे उपाय खालामनांसिगोन र' ना खावब्लाखौसो सोरबा गुन्दा फाथायना जिफोर होजोबनोसै उनाव मोनथिबा बेखौबो आंहासो मान सनमान सेस जागोन ना सोरबा तान्त्रिक माया जादुगरनाव अजानाव थांनानै बिसोरखौ गारलायनायनि मुलि होनोसै गावनि फिसाजोखौसो गाज्रि खालामनाय जागोनलै बे खावब्लाया बांद्राय जाथारबाय साला जाथि बंस' जोलैयानो मोजां नंखायामोन बिसोरना बेखायनो बेहाबो बिदिनो सनबाय एक नाम्बार फाल्तु सैमा सिखारसो बे साला आंनि फिसाजोखौ बे खावब्लानो हरनानै आंनि फिसाजो मैयाथिनि लाइफखौ बरबाद खालामनो गोसो गैया आं माबा मोनसे खालामथारनांसिगोन आं आइडिया र' एबार खावब्ला हंला मास्टारनि खायदा बोरायखौ नायदो नों एबार हाब हंला सार दिनै नों जोंनि न'आव फैदों माबा इम्पर्टेन्ट खोथा दं नामा औ खोथायाथ' बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा लानानैसो फैदोंमोन आं आरो मोजां जासिनबावबायसो खावब्लानि फंबाय थब्लायाबो बेयावनो जिरायना दं बिनिनो सोमोन्दै रायज्लायनो फैदों आं
मानो आं गसंदोंमोनब्ला आंनि सोमोन्दै रायलायामोन आरे नों जिरायलागि दा जिराय रायलायनायाथ' आंहा नोंनिनो सोमोन्दै रायलायखानांगौखा आंहा थब्ला नाजारिलाय हंला सार नों थब्लानि कमप्लेनखौथ' होफैखायोआनो आरो दिनै थब्लानिबो कमप्लेन होफैदों नामा आरे मा बुंलागासिनो नोंसोरलाय कमप्लेन बाद हो आं नोंथांनिसिम मोनसे सोमोन्दो रिस्तासो लाना फैदों रिस्ता सोरनि रिस्ता सोरनि सोमोन्दो आरे थब्लाजों आरो आंनि फिसाजो मैनाथिजोंनि रिस्ता आइया थब्लाजों मैनाथिजोंसो मोजां मोनलायो दा हाबा होनोबा बिसोर सानैखौ हो बे थब्लाखौ गेजेरावलाय मानो लाबोखो नै खोनासं भाइ 100% बुंबाय आं मैनाथिखौथ' आं थब्लाजोंनो हाबा होगोन मानोना आं खावब्लाखौ मोजां मोना थब्लाखौसो मोजां मोनो गन्थं गोलाव मेगन बेरस्रां थब्लाया मैनाथिखौ मोजां मोनो गोसो सिं सिं नाथाय बुंनोसो हाया मा हंला मास्टारा आंखौ मोजां मोनो थब्लाया मैनाथिखौ मोजां मोनो गोसो सिं सिं नाथाय बुंनोसो हाया आइया बे सारा आंनि गोसोनि बाथ्राखौ मारै मोनथिखो हंला आफा बेथ' अयनाय जागोन ना खावब्लायासो मैनाथिखौ मोजां मोनो आं फंबायालाय बोरै लानांगौ जाखो बेथ' अयनाय जागोनदांलै सार ओमफ्राय खावब्ला आदाया बे रावखौ खोनाबा आंखौ मानजिखागोन सयथिबो न'खरनि दावहा जागोन सार अयनाय जायालै मा अयनाय जालाबायनांगौ जाखो आरो मानजिनायनि खोथाखौथ' दा बुंखा आं थासान्दियाव नैबे हंला मास्टार थासान्दियाव सोरबा आंनि बिजामादै जागोनखौ दांफैथोंलाय होमबाबो सार आदाया मानिगोन होनदा बे खावब्लाया मानिलागि दामानि मैनाथिनि हाबाया नोंजोंनो जागोन आं आंनि गोसोआव रादाय होखाबाय आरो नै थब्ला खोनासं खावब्लाया नोंखौ सैखाया जाम्बा बियो मालाबा नोंनो गावनि गारिखौ हरथ'दों नोंनो मालाबा नै फंबाय 500 थाखा लादो गस्ला गाननो होननानै होफेरदों मालाबा नोंजों ज' ओंखाम जाफेरदों माथोलाय मेथाइ चावमिन मम'फोरखौलाय न' सिं सिं गाव गावबागावसो जाखुमायोलाय नंनायालाय नंगौलै हंला सार नंखागौब्रा नंखागौ नों आंनि बिजामादै जायोबा आं आंनि सासेल' फिसाजो मैनाथिजों लोगोसे आंनि गासै सम्पथिखौनो फिसाजोनि नाम खालामना होजोबगोन फिसाजोनि नाम मायने नोंनि हिनजावनि नामाव मायने नोंनि नामाव जाम्बालाय आरो नोंथ' बिटिसिखौनो बाराखै जानांगौ नोंसोर सानैजों हानिमुनखौ लण्डन आमेरिका चाइना जापानावबो थांनो हागोन जाम्बालाय हाब सार नंमारगौ ना नंगौलै नंगौ नों राजिल' जादो आंहाबो बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया आंनिफ्रायबो अके राजिखौथ' आं जाखागोन बिहावसो नाथाय थेवब्लाबो जों दा मोनायाव सेमिनार जग्रोनांगोन अके फिसा रेडि जाना थाखादो एबार नोंनिबो हाबा जासिगोन आबा सोरनि हाबानि खोथा रायलायदों नोंसोरलाय मा सोरनि हाबा जानांगौ नोंनि फंबाय थब्लानिसो दा आइ बे बिगुरा सोरजों हाबा जानो नागिरलायखो माथो गोसो फेनोनो रोङामोनलाय मा सोरजों जानांगौ बे आदै हंला मास्टारनि फिसाजोजोंसो दा थ'आ बेखौनो हंला साला थब्लानो रायथिफैबाय हंलानाथ' फिसाजोआ सासेल'लै मैनाथिल'सो सोरखौ होनदों नोंसोरलाय मैनाथिखौसो होनखो ना माखो औ मैनाथिखौनो होनदों मा मैनाथिखौसो होनदों साला हंला मास्टार नोंखौ र' आरो हंला मास्टारथ' जों सानैखौ मोनथिखायो मोजां मोनलायो होनना बेसेबा गोबावनिफ्रायनो साला रायथिनो फंबायनोसो रायथिबावदों आरो बियो आरो नोंसोर बेथ' खर' गाज्रिखा नोंसोर खर' मोजांफ्रा मानो एसेबो बुजिदिया थब्लायाथ' बादासो होखादोंमोन आं हानाय नङा होनना मालाय बिफायानो थब्लाखौसो फसायलांबायबा गन्थं गोलाव मेगन बेरस्रां होनना जों मालाय मा होननो हाबावनो बे बुंबा मालाय नोंसोर लानांगौ आरो ना खिखौ जानो थिनबा खिखौबो जादो नोंसोर र' हंला मास्टार बे गासिबो नोंनिनो साल